তিনি जों धनपुर विधानसभा केन्द्रआव बिन्दु देबनाथनि प्रचार बिन्दु देबनाथ बीजेपी नि गोबां बुथ बाय कपलाय खालायनो बागै जे प्रचार फाइमानि जागावा जों कायसा इमां तुइ तमुं नुखा जे तमुं आबो तिप्रा मथानि एमएलए तिप्रा मथानि नेता तिप्रा मथानि ब्लक लेभेलनि निनि डिस्ट्रिक्ट लेभेलनि नेतारक सीपीएम नि पक्षंग प्रचार खालायै सीपीएम ने बुथ दिवय विपुल बुथि जय खालायदि काय बीजेपी न फेल खालायदि हिने जेता सामानि आबो जों नुखा आबोनि आं सानानि मुसुंगो जे तिप्रा मथानि जे सुप्रीमो जेनि बुबाग्रा बनत सामानि नुगियाख किन्तु बिनि इशारा बायदे तिनि बिनि जे सिपाही रक बिनि वारियर जेता हिमानि बिनि योद्धा रक आबो सीपीएम ने बुथ दिदि हिने जेता हिमपाय माने आबो सेलेमा सिंजा सारा मुंसाया अर ताइबो नुखा जे तिप्रा मथावो एक्स टीएनबी तंगो एक्स एनएलएफटी तंगो एक्स एटीटीएफ तंगो एक्स एटीपीएल तंगो बरक जे जागा स्वाधीन तिप्रा माननानि हिने जेता थांमानि जे संविधान बाय आईन बाय निनि भारत नि संविधान बाय कोनो दिन इ तिप्रा सारक मुक्ति मानलिया हिनाय सिलाय बदाम बदाम खलाय कगय स्वाधीन तिप्रा तुबरा हिने जेता थांमानि दा बिजय नबो नुगो आन दा रंजित देबर्मा नबो नुगो एनएलएफटी नि गोबां बर' रक नुगो ओ बर' रक स्वाधीन तिप्रा तुबरा हिने थांमानि स्वाधीन तिप्रा मान बोलिया लास्ट बंगनि लास्ट चैप्टर र सीपीएम न बुथ दिदि हिनाय सीपीएम न बुथ दिदानि बागै तिप्रा मथानि प्रचार हिंकाय एनएलएफटी एटीटीएफ टीएनबी ताबुक सीपीएम न बुथ दिवय जय खालायदि हिनाय सानान जागा दे सकपायसि आं तिनि प्रश्न खायनानै मुसुंगो तिप्रा मथानि बरक रक न इनक्लुडिं दा विजय आचिनि बुफानि समान जिनि अभिभावक गार्जेन हाय रक न नुंसनो लास्ट दफानि कक हदानि कक मुकमुनि कक जिनि बरकनि तापांनि पामतैनि बाहायनि कक न सावै सुनो कवर खलायरिवै एनएलएफटी लगे हिमलेका एटीटीएफ लगे हिमलेका टीएनबी लगे हिमलेका आईपीएफटी आईएनपीटी विभिन्न पॉलिटिकल पार्टी रीजनल पॉलिटिकल पार्टी हिनाय लास्ट बुबाग्रानि बदल तिप्रा मथानि हिनाय हिमलिवै लास्ट सीपीएम ने बुथ दिदि हिनाय बक्सन अगरबाय धनपुर फाइसा फाइनानि अबदिनि सिरि राजनीतिनि तिप्रासानि जार्नी सुंसिओ आंसिओ व्यक्तिगत भावे हरिनाथ समाचरण नगेन्द्र रवीन्द्र द्राव कुमारिया गौरी शंकरियां एनसी देबर्मा जेसुकपानो शिक्षित उंथं ब प्रजा राजा हांकाय बयस कमफानो महाराजा प्रद्युत किशोर देबबर्मा बखाय बयस कमफानो बसिनि राजो बसिनि बखरक नय ताबुकले चिनि राजा चिनि दफानि बागै हुकुमु मुकुमुनो संविधान नि बिसिंतुइ निनि संगठन नि बिसिंतुइ प्रोटेक्शन खालाय चनो बेरा खावाय नारुक जावानो नेचुम फाइमानि लास्ट हंकाय बिनि जे दल प्रत्येकटा एमएलए प्रत्येकटा वारियर प्रत्येकटा बुरी बदल प्रत्येकटा सिकला बदल तिप्रा मथानि जतो वारियर रक सीपीएम न बुथ दिदि हिसाबानि आं सुंना मुसंगो बुबाग्रानो आं सुना मुसुंगो जेनि विजय कुमार रांखल न चेनि बुफाना आं सुना मुसुंगो रोनाल्ड देबर्मा जेता तिप्रा मथानि प्रेसिडेंट न आं सुना मुसुंगो बरनि जतो सब एडवाइजरी कमिटी ऑफिस बियार न नंग रूट मैप तामो तिप्रा मथानि रूट मैप तामो रुंगो तुबुय फायै लास्ट लिनरक तिप्रा सार न रुंग बाय समुद्र सुकलुंगनानि दंनि रूट मैप और रूट मैप क्लियर जदि खलाया हांकाय सिनि बरक रक बरक न कुनो दिन यागार गलाक आं ताइबो सानानि मुसुंगो पातलकान्या सुप्रीम कोर्ट केस रिनानि बागै सीएबी बा सीएए नि बागै केस रिनानि बागै रांथुमका रांथुमपुर आं नुखा रांथुमबाय जखन ब केस रिखा केस रिमारक नुखा बिनि गिलारक नुखा अबनि उलो चुंगता नुखा हांकाय समस्त बरक रक जेफुर पातलकान्या पाहारा थांगो पातलकान्या विलेज कमिटी थांगो पातलकान्या एडीसी बिसिं जेफुर थांगो आफुरु बुबाग्रानि बदल तिप्रा मथानि बदल बुबाग्रानि इशारा बायदे विजय रांखलनि इशारा बायदे आं साइमिया गो बेक पातलकान्या अरनि कुतुललांनि पातलकान्या कक सित्रा सित्रा क्लाय साका बनो सुप्रीम कोर्ट केस ने बागै रांथुमका ठीक आं साना मुसुंगो ताबुक सिनि अरनि मंत्री नि लगे तंगय नंनि मीडिया नि बिसांति आं साना मुसुंगो साबो पातलकान्या रां रिखा फाइदि सुं रिरिनाय बेक खलाय किन्तु स्वाधीन त्रिपुरानि मुंगै विजय रांखल रंजित देबबर्मा एनएलएफटी नि जे बरक बुथामानि बंनि जीवन दान दिदे माना विजय रांखल अदलनो तिनि बुबाग्रा तिनि बसकां तंग तंग
बुबागरा लास्ट हंकाय सिनी बुसा बुथा जाक माने एटीटीएफ रंजित देबरमा समस्त टीवीजेएस नि चेयरमैन मेंबर रक न बुथाका अनि उनको देबरमा सिनी अलिन्द्र देबरमा न बुथामान रक सिनी बलंगनि बरक रक उनको न बुथाका विश्व देबरमा न बुथाका विश्व देबरमा ने जीवन न दांदी मन्नाय उनको न जान अलिन्द्र देबरमा नि जीवन न दांदी मन्नाय आमनि बगन आं सानान मुसंग नो तिप्रासानि बुखाव जदि खापां तंथक बा खापां स्राबमा रिमाय हंकाय खापांगो लाथ्रिदानि नि कुनु अधिकार करी बहगो जदि नुं माइरिमे हंकाय बहगो लाथ्रिदानि कुनु अधिकार करी आवन बगन अब वार्निंग सिंगसेनाय अब लास्ट एंड फाइनल फाइट सिंगसेनाय नरक बिजयरांखल बुबागरानि बदल रंजित देबरमा नरक तामनाय नरक की ओ बरग रक जे नरक बुथारबु माने जे बरग नरक पानिशमेंट माने ओ बरग रक राजबारी उथांगय बिजयरांखलनि नगद थांगय रंजित देबरमानि नगद थांगय आनि बसाला नरक नरक बुथा माने आनि बसालानि जीवन दान मारिनाय इयाखै चबा चलेनाय हिनै मरक खायजांनानि मुसुं नरक लिमिट तंगो लिमिट क्रस उंतंखा सीपीएम न बुट दिदि माने चिनि दफाना सर्वनाश खलायदि हि माने सीपीएम फाइमानि बागै समस्त खुवाइनि तिनी तालुकदार बसरं सर्वनाश उंथाङो आवन बागैना आं आपिल खलायना मुसुङो सिनि बरक रक ताबुक नो तिप्रा मथा नो सीपीएम नो कांग्रेस ताबुक बीजेपी फायै जनजातिनो डेभलप खलायनाय जनजातिनो उन्नयन उन्नति खलायनाय नरेंद्र मोदीनि बदल फायदा नांगो तानि मंगे एग्जांपल अवनो जत्तनि उकुलको कलेजाक दफा तिप्रा दफा ट्राइबल जनजाति पिछिए परा निनि शेड्यूल ट्राइब बा अभाय हिने रग्न ताबुक द्रौपदी मुर्मु न प्रेसिडेंट्स नाम लिखा आवन बागैना आं सादामुसंग प्रेसिडेंट नि बिसिंग मोदीजी नि बिसिंग प्रेसिडेंट नि सानि थांगय ओ आमायै ओ मोथांनाय जुगमा ओ सिनि संविधान न पाहारादि तंनाय ओ संविधान नि मालिक सिनि अर हानि 184 जन राजानि बसक रक राजानि बसक प्रदूत नि प्रजारक महाराजा प्रदूत नि प्रजारक सुं कमाखा फायदि हिं सानलायै ताबुक सुं बासेदान लामाव अन्तत पक्षे चुन भूल रूट मैप ताखलायदि हिनाय आं इ नरनि मीडिया नि बिसिक्तै बुबागरा सिनि दाकत विजय रांखल रंजित देबरमा आनि दा आबरंना आं सानान मुसंगो आं अनुरोध नरक बरक न तिप्रासन भूल पथे तलांगय रूट मैप मिस्टेक खलायै सर्वनाश खलायनानि बागै अमथे प्रचेष्टा ताखलायदि अबसाया मोदीजी न लास्ट एंड फाइनल डिसिजन नानै तिप्रासन प्रोटेक्शन निनानि 125 अमेंडमेंट हिंदी एडीसी मोर एम्पावरमेंट हिंदी निनि एडीसी वो फाइनेंशियल एम्पावरमेंट हिंदी निनि एडीसी वो लैंड नि एम्पावरमेंट हिंदी सिनि बरंग न टीटीसी हिंदी 50 टा एडीसी वो सीट हिंदी अब जत संभव मात्र मोदीजी नि पक्षे संभव भूल पथे खलायै आं खाना माने बुसुजै वास्तव साइमेया तथ्य आसे प्रमाण नाय माहाय दिल्ली थागो सुप्रीम तिप्रा मथानि तामा धन पूर्वै बक्स नगर बीजेपी न बुट दिदानि बागै आं नुं बाय कक सालायनाय बागै फायो हिं खानाव थां सावै कक सालाय फायका अर फायका हिंकै सपना रंजित विभिन्न बर रंग ए सीपीएम न बुट दिदि बीजेपी न फेल खलाय दिहि सबै मानु खाबले साबन दुकारि ना नाय अ आबनि जवाब तिप्रा सरंग न सालसा मारि दाय आवन बागेन आं साना मुसुं नंग मीडिया नि बिसिक्तै आबहाय भूल पथे तलां रिवै बरक दं विभ्रांति खलाय रिवै सुंताबुक सिनि बरक बेलाय खायदकमा सिंसा जेफ्रो दिल्ली वो कांग्रेस आफ्रो त्रिपुरा जो जत सीपीएम सानिन जरख उल्टा दिल्ली जेफ्रो बीजेपी नाहार दिहिन तंग जत त्रिपुरा म थांग तंखा तुई पर्यंत खानिया जेपी नाद्दा न ओ बरनि थानि थांग नुं बिखा सानाय बरन मगज दलाय खलायना थांग जेपी नाद्दा अमित शाह निनि उनको न मोदी जी न बगस दुलै खलायनाय तिप्रा मथानि नेता बके सिकी आदलनि नेता हाय दे आवन बागैना ताखुकतै बुखुकसं मीडिया उनखा आनि मते हेंकाय फोर्थ पिलर या फर्स्ट पिलर नरक नि बिसिक्तै काहाम कक्न काहाम सानानि हामिया कन हामिया सायानि जे पॉलिटिकल पार्टी बा जे बदल नि बिसिंग कक गुबैनि साइमे हेंकाय अ पॉलिटिकल पार्टी आं तंगिया तंगना मुसंगिया जे पॉलिटिकल पार्टी तिप्रा बथावो आओ बीजेपी ने सं सपोर्ट खायो बीजेपी ने बुट दिनाय हिनै नुं साइमेया सीपीएम ने बुट दिनाय सीपीएम ने सपोर्ट खायनाय हिनै जों बिसिं बिसिं कै सावो सिनि पार्टी सिद्धांत अंजाक आइ हिनै सावै यां सीनियर नेता रकै साया साबन नुं मायुं बुआ फुलुंना नाय मायुं बुआ बिस कांनि बुआ बाय चाया बिसिंनि बुआ बाय चामा हाय नुं मोदीनि थानै हंकाय नुं ताम बाय पाइजाक आवन बागै आं साना मुसुङो धोका बाजी सल चातुरी
borok rok na Tipra sa butua hi ta thokok sidi thokok jakmang phikung wala nangkha ang onurut khlayo raja ungthong praja ungthong sipai ungthong warrior ungthong Tipra sa 14-15 লক্ষ borok na ta thokok sidi asu soina ani kokno muthaka jotona hambai khulumka sir tabuso jora normally je campaign choli tongmani final tinis jora update bobo kahai update chung 10,000 above vote banai duita Bidhan Sabha kendra ne jitinai abachini asha hekai Tipra Motha kabang mangkha thanai Bidhan Sabha kendra election tabuk jehetu Tipra Motha ni candidate krei borok wansuka je borok CPM ni Tipra Motha thangka borok kai CPM ne vote dinai kintu aro CPM no Tipra Motha thangnai ni sile IPF tio Tipra Motha thangnai tongo BJP ni Tipra Motha thangnai tongo Congress ni Tipra Motha thangnai tongo IPF ni Tipra Motha thangnai tongo o borok rok khai tai kuno ding CPM ma bud dia borok BJP ni no bud dinai abone no Tipra Motha two part ongkha 60-40 ratio wo 40% thanai ni CPM mo 60% phainai jeni BJP o hinai borok no salai sung je bhul khlaika sung tai bhul khlalia sung no rectification khlaidi bhul khlaika hangkai bhul no माप खायदन बागै नरक न वान सुख दे हिनाय बोल बार सम खाया हिनाय साका आसना हामबाय सर धनपुर ते बक्स नगर कने कन्स्टिट्युएन्सी नि बाय इलेक्शन बसन बा सानमारिवो केवल बदल ने खुपि खनावो अ कने कन्स्टिट्युएन्सी हो बीजेपी चिने थांका हंगे हापांगो तनो ने बागै बेलाय दाय इंनाय एबा बीजेपी हापांग बाय थानाय अ कोमो नंगु जति गसुइना सरकार नारमै आबो फाल्तु कक अब कक नया कक जाब्रा हिना अब ताउन बागे हिंका सरकार फाइनानि 31 जन खाइ नंगो त्रिपुरावो ताबु 32 जन तंगो के ताबु सुं 31 हिंकाय 32 33 34 जन नंगाय अब फाइनाय कन्फर्म जदि फाइया हिंकाय संगो फाइया फन माना कुरुवाना ना कुरि 32 जन तंगो सेनि ओ 32 जन जेहेतु सुं एमएलए कमुखा फाइदि सुं कबागलै तंगलायनो फाइदि सुं प्रशासन चालगानो दिल्लीनि जे बरक जे रां फाइमानि आबन सुं 32 जन माने चालगै मानो एमएलए कबां हांगाय पद सेग्लायो सुं पालनो कबागै मतम सुलै तंगलायनो हांगाय बिहिक बसाय बिग्रा फानो हामजागमा तंखांगा अनु खुंगो शान्ति फायो एमएलए कम फानो सुं काहाम क्लै चालक जागानो हुनाय ताबुक जे एमएलए तंगमाने आबो एकदम चालनि बाय चे जाल बाय चकागै स्राय सुवाय जात एवं माइसुली साल काहामने माइसुली आबताय मुंसेंया जैसे क्लाइफानो खरकनि इलेक्टेड उंनाय अंकाय इलेक्टेड उंगैबो बायया इलेक्टेड उंगैबो बायया बरंस ताबुक Tipra Mothani borok rok Congress ni borok rok CPM ni borok rok पर्यन्त आउ 2024 मोदी सरकार फाइनाय 2028 सब ताई वैसा चुंग 31 जरा बीजेपी सरकार फाइनाय हिनाय Tipra Mothani borok rok se chungba hordi bar phai kok salai tongo मन्त्री उंगनानि डेपुटी सीएम उंगनाय हिनै पन्दसा आसावय कायसा बिश्वास खलाइलिया उंगय Tipra Motha उंग तंगलेखा बुरि रक बाक्सा हंकाय सोशल वेलफेयर मन्त्री नांगौ आगा सान्तनान थानि तंगमानि बुरि नांजागो हिनै साइ तंगमायो आउन बागाइन बावनि कक जाब्रा अ कक नांगया बीजेपी जे तंखा मोदी है तो मुमकिन है मोदी नि पक्षे जतन सम्भव जों विजय उंगनाय जों कप्लाय उंगनाय ताइ कुनो बैकगियर सिस्टम कुरै हामबाय सर Tipra Motha ni bur maya ngakai nor bur komnai ni kijak unai sadang mani kai nabon kutam sanasa निनि कुवानि लातिया सायब ननबो किरि थाया Tipra Motha ni बुट बनांया ननबो किरि थाया ननबो लासि थाया Tipra Motha ni budar nor asai bud kubang jiti na tongman ble ke tabu to sengai to se bud siri yang kai nor nai na ta pai ple jiti साबना बुट दिया BJP no bud dia thajing nung sama kom no aba बुट दिया हंकाय बरक आबां सालिया कबर हि सालिया बरना जे बुट दिया हंकाय जे बरक बुट दिया जे नुटाउरि नाय कायसा बरक साका आं नुटाउरि खा हिनाय थानाय इलेक्शन फोरो आं बनो साका जे नुटाउ तान बागे रिबा इंडिया गवर्नमेंट हाइफाना नाय तंखना इलेक्शन कमिशन हाइफाना नाय तंखना खरक बुसु नुटाउरि ओ नुटाउरि ने सब सालसा टिखलाय बनो बस्ता दवाय गंगाउ खिखलाय दि देहि हिना जे कबर बसे नुटाउरि सरकार ननो सुतिरिका सरकार ननो टाइम दिखा सरकार ननो कैंडिडेट दिखा जे बरक कैंडिडेट फिटाइ दिया हंगा नंगबो जादिता जे कैंडिडेट नि बिसे कायसाबा नं फिटेन मानजागिया नं नुटारि नानि ननो सरकार सुजुग दिबो ननो सरकार तलांगो ननो सरकार ऑफिस कर्मचारी को सुजुग दिबो हाय बसे नं नुटाउरि हंकाय जे नुटाउरि ने कबर सारे किछिया अबां साउ हामबाय
बेलायनो हामबाय वो हरनि जराव जत मीडिया रंनो बेलायनो तंथगो तिनि जों लास्ट मुभमेन्ट फाइ दङ प्रचारनि तै खनांगनो प्रचार पाइनाय जों ताबुक जतै आनि आं तिनि जतै गुरि नाय माने कुनु जागा फनसे बिरोधी रंनो नुसुनु गया पास तंनाने दुरे कक नुसुनु गया बीजेपी तो नरक नुखना जतनो हहम तदम खाइ सिदा दिन से बदेनो फाइनाय नै एकदम बखा तंग थसगै तंग बदेनो बुदि नै गाय जों पासनाय मार्जिन गोबां पासनाय मनि बागै से चाइतो दं दुइटा विधानसभा जों पासनाय कारण नरक जतन साइमनो बक्सनगर त्रिको दिननि कांग्रेस मब मन्त्री बिलाल मिया तै थानाय 2023 नि त्रिपुरा मथानि नरक जों जतन फाइजा गाय तिनि वो दन परब नरक जतन साइमनो जे बरंनि सीपीएम नि नरक काइसाबनो नरक हम ददम खाइ नरक नुखबा नुगिया सिनि तिनिबो ए जे काठालियाव नरक जतन नं बिसिंते गे आं नं साना नायो जे बसक बरिरक तंग हतक चाथदक खाइ तिनि फाइजा लास्ट फिनिशिंग नि दिनो ओंखाय आबाय नरक बिसिंते कसाना नायो जरा ताबो बुजियाखो ताबो सियाखो काइसा काइनि कारजाक दंनाय आनि तिप्रा मथां ताखुगा वायरल सो तै आनि जरा तिप्रा सा बसंनि सीपीएम खाइने दङ दीर्घ दिन तो सातका पितका संना ओ जगानि ओ विधानसभानि न मुख्यमंत्री मानिक सरकार 4 बारनि मानिक सरकार जा मुख्यमंत्री चाइ थांजा ए बारबार न जा सीपीएम मंग जिति जा चिन बररनो हाल हाके एकदम हामिया आबानि बागैनो ताबुक जरा काहामंखा ओ जरा काहामनो चिन बरर गते याकना नाया मोदी जी नि लगिनो तंना मुसुंजा बयन जतनो गाय बोबाग्राव नायो बीजेपी बानि तंना नायो आबानि बागैनो तो बार तिनि दिल्लीओ मोदी बाय मालयो अमित शाह बाय मालयो जेपी नड्डा मालयो जदिनो बतंनानि मुसुनि हांगाय बकुनो दिनो सेंट्रल मिनिस्टार बाय मामालाय थंबा आं आशा खायो आगामी दिनो बोबाग्राव वसिन लगिनो फाइनाय गाय जरा बुजिदा साका सीपीएम न बुद्धि दि हनै आं नुखा अनेक नंग मीडियानि बिसिंतिनो नुखा जरा तिनि मथानि जरा तिनि एमएलए जेब्र नुखा जे बीजेपी न जेसागै माहारिनाय विरोधी दल जों जत फानजा खायो बीजेपी न माहारिनाय ते बर्न माजितिनो माने साबा बीजेपी बा ते काइसा सीपीएम सिमि दङ जोंनो हारिरoi बर्न माजितिनो हिंगा माने सीपीएम न जितिनो कक्लायो हिंगा बेलाय दुर्भाग्य नि माने कपाल हामिनि कक नक्लायमो जदिनो दीर्घ दिन चिनि बरक सातक जागै पितक जागै जेल कुपलुं चिनि बरक हा चिनि बरक ओ सीपीएम नि कारण से तिनि मथा बंखा आईपीएफ टी बंखा जतनो बिंगो तिनि आईएनपीटी इंखा जेकोनो टीयूजे जोंगा ओ सीपीएम नि कारण दं खामनो ना गाय बेलाय दुर्भाग्य न चिनि तिब्रा सरंनि गाय आं आशा खायो बोबाग्रा वानसुक गुन दंना हनै बोबाग्रानि सिगनेल बायनो तिनि जे बरकनि जे दनपुर तै बक्सनगर कैंडिडेट लियन खाखायो आगामी दिनो जों आसाय दङ जे बोबाग्रानि बिसिंतिनो जोंनि थानसानि जोंबो थानसानायो बरक जों थानसानायो जोंबो तेब थानसानायो चिनि जों त साव सबका साथ सबका विकास जों सितो थानसा बचिंखै त थुरुकसा वानसा तिब्रासा जोंसे आगेन सिमसे थानसा गा बोबाग्रा त साइ दङ थानसा थानसान बिसिंतिनो मजबुत उंटा गाय जोंबो नायो थानसा ओ थानसावनो जोंबो याप्रे बारनो नायो जोंबो सावो थानसानि बिसिंतिनो जोंनि तिब्रासा रंनो मुक्ति सिनाय होनो जोंबो नायो तेबार जों नायो फाइबेदि जोंबो थानसाना नायो दं हा जरा ताबो थानसा नायाव खैया गंगे थानसा नायनो बागै जोंबो फाइ होनब्ले थानसा नाया हांगे तो बिंगो सीपीएम न बुद्धि दिंगामो हा जोंबो नायो जों बोबाग्राबो तंनो बागै हा बीजेपी नायो नंग बिसिंते आं कसान नायो ताबुक जरा चिनि मथा ताखुक सं ओ जागा दनपुर तै बक्सनगर बसकांगो चिनि बीजेपी बाय तंगन होनना आं खाखायो आगामी दिनो जोंबो नायो थानसाखैनो याक बाय याक रम लायै थानसाखै चिन तिब्रासनो तेबो टीम तिब्रासा मासाया मानो yang तमन लामा करै तैकरिं तमन नरंनि बिसिंते जत नुक दङ हा ओ जागा 25 बছর 30 बছর 35 बছर जों मात्र बीजेपी फाइमा कय बছर खाबा हा ओ मसक दिनि जों जालनो किसा दिन बाय पाइया मानबा जोंबो सायाबले 100% खाइबे गारनो साया जोंबो नरं बिसिंते फाइदे चिनि तिब्रासा रंनि मकल मुक्तिनो होनायनि जोंबो हामबाय
बेलाय ना हम सर कैसा सुनो ये जे बाई इलेक्शन बक्सन करता है अब बाई इलेक्शन में तो मैंने बीजेपी रो बो कोकना प्लांगे बीजेपी नो वोट नहीं लो करो बीजेपी तो नरक साइमन जे जों हायाव एसे खायखौ गोरैनि दखानाव जों बुजियो मासाया मा नोंया दखानाव बुजियो तिब्रासनि दखानाव जों बुजियो नरक जादों साइमन ले बेसे दिननि दिनगा जोंनि बर' मासाया मा नोंया न'खरि हुखरि आगे न' पजारि मा दाथ बोसोराव हाजार हाजार न' लाख लाख न' फायो हा जोंनि बर' रावनो बना पन्चायत खायगोन जोंथ' खायनानै मुसुंजांले आरो मा सोमोनाय थानसा जोंसिनायो थानसा देबो थानसाखौ सामों थांलायनो थानसा काम खालायनो आगामी दिनाव जोंथ' मजबुत थांनो 20%।